Hello everyone, this is Birje Brahma, a motivational speaker. आंनि मुङा बिरजे ब्रह्म आङो थुलुंगाखांनायनि सायाव सावरायग्रा दा दिनै आङोहाय मोनसे टपिकनि सायाव सावरायनो सिगांबावदों टपिकआनो जाहैबाय जोंनि इयुनखौहाय जोङो गावनो गाव दानानै लानांगौ थ' लोगोफोर दिनैहाय जोंनि इयुनखौहाय दानोब्ला जोङो सोरनिबा सायाव सोनारनानै जानाय नङा बेखौ हयथ' नोंथाङाबो मिथिगौ दा जोंनि इयुनखौ दानोब्ला जों गावनियावनो सोनारनांगोन एबा सेल्फआव जोङो डिपेन्ड खालामनांगोन थ' जों मिथिगौ जोंनि जिउआवहाय साफ्रोमहाबो आलादा आलादा मोनफा मोनफा इयुन एबा जानो हास्थायनाय थायो थ' बैफोर जानो हास्थायनायखौ जोङोहाय बोरै सुफुंगोन एबा बोरैहाय जाफुंहोगोन थ' दिनैहाय जोंनि न'खरनि मानसि बा नोंनि बाय बाहागि जाथि खुरमा गोबाङाहाय नोंखौहाय बुंनो हागौ जे ओरै जा ओरै खालाम नैबेखौ खालाम बिदि माव बिदि फराय ओरैबायदि जानांगौ ओरैबायदि खामाय ओरैबायदि नैफोरबायदि माखासे गोबां खोथाफोर नोंथांखौ बा नोंखौ होननो हागौ दा बै समावहाय नोङो गावनि आसोल बा थांखिफोरखौहाय बोरैहाय थि लाखिगोन हयथ' गोबां मानसिया दिनैहाय मानसिफोरनि बैफोर बुंनायजों दिनै ओरै जायो बा माखौ खालामनो माखौ मानो आन्दायनाय फैयो जिउआवहाय आन्दायनाय फैयो दा बैफोर आन्दायनायावहाय बियो गावनि आसोल बा रियेल थांखिखौनो हयथ' बावगोमानोबो हागौ आरो माखासे सिटुवेशन्सफोर फैयो जे बै सिटुवेशनावहाय गावखौहाय बोरै खाबजाहोगोन बैफोरजों खाबजाहोनो थाखाय हयथ' बेबायदि खोथाफोर बा गुबुननिफ्राय बेबायदि रावफोर खोनायोबा खोथाफोर मोनोब्ला हयथ' जोङो गावनि थांखिखौहाय बा गावनि फिउचार जे मा जानो सानदों बैखौहाय हयथ' सोलायनोबो हागौ दा जोङो मिथिगौ बे समावहाय दा आंनि बुंनाया बेसो जे नोंथाङा नोंनि साननाय एबा नोंनि मावनो नागिरनाय बा नोंनि फिउचार बा नोंनि उनखौहाय माबादि नायनो लुबैयो नोंथाङा मा हायो मा हाया नोङो बेसेबां लोरबां बेसेबां गोख्रों बेखौहाय रावबो मिथिया सोर मिथियो नोंनिख्रुइ साबसिन मिथिग्राया नोङो बयनिख्रुइबो साबसिन मिथिग्राया जोङो गावनो गाव थ' बिदिब्ला जोङो गावनि हाथाय एबा गावनि हारोंथाय जुदि बेखौ मिथियोब्ला जोङो सोरनिखौ खोनासंनांगौ जोङो सोरबा न'नि मानसि बुंनाय बा सोरबा जाथि बाय बाहागिफोर बुंनाय जोंनि पेरेन्टसफ्रा गोबां मिजिं थायो जोंखौ खांनानै फेदेरनायाव दा बैफोरखौ खोनासंनानै बोरैहाय नों इगनर खालामगोन आरो गावनि साननाय बा गावनि मावनो साननायखौ बोरैहाय नोङो फकासाव लाबोगोन दा खोथाया बेसो नोङो थिखिनो हागोन हाया दा जोङो जुदि जिउआवहाय जोंनि इयुनखौ सोलायनो लुबैदोंब्ला थारैनो जोंनि इयुनखौ सोलायनो लुबैदोंब्ला जोङो मा साननाया गाहाम बा मा खालामनाया गाहाम जे जोङो नोंहा मोनसे इयुनखौ जे आङो 10 बोसोर बा 20 बोसोर बा 30 बोसोरनि उनाव आं ओरैबायदि जाहैगोन जुदि इयुथब्ला 15 बोसोर बा 20 बोसोरनि उनावहाय आं ओरैबायदि जाहैगोन आं ओरैबायदि खालामगोन जुदि नोंथाङा सानोब्ला नोंथाङा जुदि थारैनो 20 बोसोरनि उनाव बा 15 बोसोर बा 10 बोसोरनि उनाव गावनि इयुनखौहाय जुदि डाइरेक्ट सोलायनाय लुबैथारोब्ला जे आं 20 बोसोरनि उनाव आं ओरै जागोन 10 बोसोरनि उनाव आं ओरैबायदि जाहैगोन जुदि बिदि सानोब्ला नोंथाङा मा खालामनो गोनां जे नोंथाङा साननो हागौ आङो 20 बोसोरनि उनाव सोलायगोन होननायनि ओंथिया नङा जे बे आङो 20 बोसोराव सोलायनो नाजाहैगोन आङो 10 बोसोरनि उनाव सोलायगोन होननायनि ओंथिया बेसो जे जुदि आङो 10 बोसोराव सोलायनो लुबैदोंब्ला आंनि 10 years उनखौहाय जुदि आङो सोलायनो लुबैदोंब्ला I have to act now आङो दानो मावनांगोन जे आङो दानो मावनांगोन आंनि 10 बोसोर उनखौ सोलायनो थाखाय अब्ला जुदि 10 बोसोर उनखौ सोलायनो लुबैदोंब्ला नोंथाङा दानो जुदि मावनांगोनब्ला जोङो साननांगोन नोंथाङा मा पजिशनाव दङ What is your position right now नोंनि पजिशना दा माबादि जोङो बेखौसो सिन्था खालामनो रोंनांगोन जोंनि जुदि जिउखौहाय जुदि सोलायनाय लुबैदोंब्ला नोंनि पजिशना मा जुदि नोंथाङा जेबो पजिशनाव गैयाब्ला मा खालामनांगोन आरो नोंथांनि बै 10 बोसोर बा 20 बोसोर उनावहाय जे माबा मोनसे फिउचारखौ नुहुरनायखौ नोङो बोरै साक्सेस खालामगोन खोथाया बे अब्लाथ' जोङो एक्सनखौ खालामनांगोन
अब्ला जोंनि एक्शना माब्ला लानांगोन दिनै गाबोन जों मिथिगौ टाइमा रावखौबो नेनानै थाया होननानै रावखौबो नेनानै थाया हयथ' जोंनि जिउआ मैयासो जोनोम मोननायमोन बायदि जोङो सानो नाथाय दिनैहाय थांगासिनो दं नोंथाङाबो मिथिगोन जोंनि बैसोआ माबायदि थांदों बियो रावखौबो नेया समा दा जुदि जोङो समजों खारफानोब्ला जोङो साननो रोंनांगोन जोङो माब्ला मावनांगोन दा मावाब्ला जों माब्ला मावनो हागोन मोनसे खोथा दङ जुदि गाबोन मावगोन होननानै सानोब्ला बेयो माब्लाबा जाथ'आ there is a saying tomorrow never comes मोनसे बुंथि दङ जे गाबोना माब्लाबाबो फैया दा जों बे गाबोना माब्लाबा फैया होननानै मिन्थिखायोब्ला जोङो दिनै एबा दानो जोङो एक्शन लानायासो नोंनि 10 बोसोर बा 20 बोसोर सोलायनो साननायखौहाय सोलायगोन थ' लोगोफोर जुदि नोंथाङा थारै नोंथांनि जिउखौ सोलायनो लुबैदोंब्ला आंनि नैबे होननाय बाथ्राया दा जिउआवहाय गोबां मानसिया गोबां खामानि मावो साफ्रोमबो मानसिया मोनसे खामानिखौ मावजोबो बेबो नङा नोंनि थांखि बा नोंनि मावनो लानाय नोंहा माखौ मोजां मोनो जोङो बैखौसो मावनांगोन आरो नों जायखौ मोजां मोनो बै खामानियावसो नोङो हयथ' जाफुंसारनाया जाहैनो हागौ दा आंनि खावलायनायाबो बेनो लोगोफोर जुदि जोङो माबा मोनसे जिउआवहाय मावनो सानदोंब्ला जोङो मावथारनांगोन आरो जोंनि बै मावनो साननायनि जेसेबांनाखि नोंनि खर'आवहाय साननाय दङ मावनो थाखाय मोनसे खामानिखौ बेखौहाय नोङो 100% कनसेन्ट्रेट होनानै मावनो नाजानांगोन नङाब्ला हयथ' जिउआवहाय ओरैबो आन्दायनाय जानानै जिउआ नोंनिया मा आधुरा जागोन बा आद्रा जागोन जेरैबायदि थांनो सानदों बेबायदि थांनो मोनाब्लानोथ' आद्रा जादों होनो ना नङा होनबा अके दा जुदि नोंथाङा बुजिबायब्ला जोंनि फिउचार बा जोंनि इयुनखौहाय जोङो सोलायनोब्ला मा खालामनांगौ हयथ' बेखौ बुजिबाय दा जोंनि साननो लानांगौआ बेनोसै जे जोङो मा मावनाया मोजां माबायदि एस्टाब्लिश खालामनो सानो नोंथाङा नोंनि जिउखौलाय बबे पजिशनाव बबे साइडजों बबे एंगोलाव बबे दिगजों माबायदि पजिशनावहाय नोङो साक्सेस खालामनो सानो बैसो सोनारगोन स' आंनि खावलायनाया बेनोल' ओंखायनो नोंनि आसोल जिउआव गोसो जानाय बा मावनो साननाय बैखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ आङो सिगांनि टपिक्सफ्राव बेखौ होनदों जोङो आइडेन्टिफाइ खालामनांगोन जोंनि रियेल गलखौहाय दा बे नोंथाङा जुदि दासिमबो डिसाइड खालामनो हायाखैब्ला नोङो जिउआव मा मावगोन अब्ला नोंथाङा दानो डिसाइड खालामनो नाजानाया खुब गाहाम नङाब्ला जिउआवहाय जोङो ओरैनो जिउआ जोंनिया मिनिंलेस जागोन बा ओंथि गैयै बायदि जोङो जिउ हयथ' खुंनो हागौ आरो जिउआवहाय लोगोफोर आंनि बे दिनैनि टपिकआ जे जोङो जोंनि इयुनखौहाय जोङो बोरैहाय दानो हायो एबा बोरैहाय संदाननो हायो बा जाफुंसारनाय जुदि जोङो लुबैदोंबा जिउआवहाय माबादि साननांगौ नैबे साननायनि आङो राहाखौहाय दिनै आंनि साननाय बायदि आङो बुंथिबाय नोंथाङा रिजायनानै नायनो हागोन जे आंनि बाथ्राया बेसेबां नंगौ आरो बेसेबां नङा जुदि नोंथांजों मिलायदोंब्ला हयथ' नोंथाङा रियेलाइज जागोन आरो सोरनिबा जिउआवहाय मिलायगोन आङो बेखौ बुंजोबा बा गासिबनियाव मिलायगोन बेखौ बुंजोबा जे गोबां मानसिया गोबां बेकग्राउन्डजों फैयो जोङो मिथिगौ जोंनि खाथि खालायावनो गोबां बेकग्राउन्डजों फैनाय मानसि दङ नोंथाङा मिथिगोन नोंथांनि खाथि खालायाव सोर मा बेकग्राउन्डजों फैनाय मानसि दङ आरो सोर बबे खामानियावहाय दिनै जाफुंसारनानै दङ बेखौहाय मोजां नोजोर होयोबा नोंथाङा बुजिगोन आरो साननो हमगोन आरो सानोब्ला जोङो मावनायाव हयथ' थांगोन आं बेखौ मिजिंथिनानै बेखिनिखौनो बुंथिनाय जाबाय स' थेंक इउ